Oi bebe, खोनाग्रादे हामजांमावा इसा मावलायनो हायफानो नों आं माइ हासालाता थांदे नों गोरे हिंगाके आंनि जीवन नष्ट खालामनो थानासै याग्रम हाके रमनो दं अलानि याग्रम याकरि जागलांदे ननो कारै बुnya बखा बुरिबाय हामजागो ननो नों तामो आंनि खानो किसाफानो बुजिया किसाफानो नों आंनि बागै वान सगैनाय आं ननो नोंसोर हामजाग नोंना मोसानांगला नों थैथांफानो आबनो नों बुजिनांगला आंनि हामजांमानो आंनि बखाले ननो माखसे सानो नों आंनि गाना दंथों होनै नों ताम बुजिया आंनि बखानो आंनि बखाले ननो माखसे सानो हरसा ननो माखसे मुइथुमानो थयबो मुक्ति थांया आं ताबो ताम खायसिनाय सायमालिया नों सारा लांमा तंसा नोंनानो हामजागै दंदे मोसंनो आंनि सानमु हपुं सापुं थयमाया निनि बागै नों आनो अल्ला याकारि दागलां थांनो आबनो गिरुवै लांमा तंसा हामजांनो दंलायनो सोंकनै बुसिता केबेंथों सिनिकनि गोसार बुनि केबां मुं दंखा हंगाके सोंकनै हामजाग दंफानो जों हातसालामा थांलायनो आसकसे हामजांना मसुका हंगाके बखाबायनो हामजागदे अल्ला आनो दुखुरुवै दागलांदे हामजांनाका हामजागदे बखारुवैनो अल्ला आंनि याकनो याकारि दागलांदे आनो सासुंके बेबी आं माइ हासालता थांदे न आं आंनि हामजांमाबाय तुबै मांगला आंनि हामजांमा आसक मारिया अ दुनियानो आं नावै मानानि नोंनानो बगै फाना थानि नोंनानो बगै फाना थानि हायफानो आंलाय ननो बंना सरैया अबन बगन छौ बेबी नोंनानो याकारि दागलांदे